बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 फेब्रुवारि 2020 सनिबारखालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, साननाया जाफुंगोन, देहाया मोजाङैनो थागोन, बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। बृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन, खामानियाव मुखुब थानांगोन, देहाया मोजाङैनो थागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोजोननाय फैयोब्लाबो गुलाय गुजाय साननाय फैगोन, अदेबानि साननाया जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, रांखावरियाव मोजां, फालांगियावबो जोबोद मोजां नंद्राया। न'खराव एना एनि फैनो हागौ, सोरबा आंगो लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै लोगो मोनलायगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, खहा जानायनि सम्भाबना दङ। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। अनजालु एबा अनजालिनि गेजेराव दिनै एना एनि फैनो हागौ। बहाबा बेरायहैयोब्ला अदेबानि गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियावबो बारा मोजां नङा, बेफार फालांगियाव मोजां। सोरबा लोगोआ खैफोदाव खोख्लैनो नाजागोन। मावनो लानाय खामानियाव गुबुना हेंथा होनो नाजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, समाजाव मान मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव एना एनि फैगोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम, रागाखौ हमथायोब्ला गाहाम जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बहाबा बेरायहैयोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा खामायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। हरखाबै माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। समाजाव दिनै मान सन्मान मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियावबो जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव दिनै मान सन्मान मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन। बहाबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। धनु राशि। दिनैनि साना मोजां, सिगांनि जेंनाफोरा दिनै जोबलांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सन्मान मोननो हागोन। मकर राशि। दिनैनि साना
मोजां गोसोखौ गोजोननाय मोनगोन समाजाव मान सन्मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोखौ दिनै बहाबा लोगो मोनगोन रांखावरियाव मोजां फालांगियावबो मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननाया जाफुंगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सोरजोंबा गोसो थोखोमा जागोन कुम्भ राशि दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन सुथुरा दिनै नोंखौ गाज्रि नोजोर होगोन गोसो थोलायनायाव बारा मोजां नङा अनजालु अनजालिनि गेजेराव एना एनि फैनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै मान सन्मान मोनगोन मीन राशि दिनैनि साना मोजां गोसोखौ गोजोननाय मोनगोन समाजाव मान सन्मान मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नङाब्ला देहानि खहा जाफिननो हागौ दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो गावबा गावनि राशिखौ मोनथिनानै लानो हायो एसेनोसै गोजोन्थों।